first video blog. So दिनैनि ब्लगानो जाबाय आंनि मोनसे स्पेशल ब्लग. बे स्पेशल ब्लगानो जाबाय दिनै आंनि हैप्पी बार्थडे. हेलो गाइस, आंनि पाउलुस ब्लग यूट्यूब चैनलाव नोंथां साफ्रोमखौबो बरायनाय थाबाय. लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों. बे भिडिअआनो जाहैबाय बावैसो सिगां आगै आलफनसाया रुंसारि जानानै थांबाय. बे आगै आलफनसानि मुङाव दिनै जोनोम जानाय सानमोन. दिनै बिनि बार्थडेमोन. नाथाय बे बुहुमनिफ्राय बे आगै आलफनसाया गैलिया. दिनै बेनिखायनो बे आगै आलफनसानि नामाव जोङो मोनसे बिनि गोसोखांनाय दिनैनि बे जोनोम जानाय सानखौ फालिनो थाखाय दिनै जोङो फैदों. दिनै बे आगै आलफनसानि मुङाव बार्थडेमोन. बे बार्थडेनि मुङाव जोङो केक हाबाय. लोगोफोर नोंथांमोना दान्दिसे नायलांदो आगै आलफनसानि बार्थडेआव जोङो गोसोखांनानै मा खालामगोन. आं बिराद खुसि. गोबावनिफ्राय दिनैसो आंनि बार्थडे जादों. ओमफ्राय दुखु मोनदों आं. मानो खुसिबो मोनदों दुखुबो मोनदों. खुसिया माने आंनि दिनै हैप्पी बार्थडे आरो दुखुआ मानो आंनि बार्थडेआ जोबना थांगोन दायो हराव. बेनिखायनो गोसोखांदों जों दिनै बे सानखौ गोसोखांथावना सान जानानै बेजों लोगोसे थाथों बैसागुनि मावनायफ्राव हेफाजाब होदों आरो गासैबो हेफाजाब होदों. दुखु सुखु गासै बेमार आजार सोमोन्दैफोरनिफ्राय सोमोन्दो देहा बोलोफोरखौ होदों बोर होदों. बेफोरखौ सावरायनायनि जिउआव थांनानै मावनो गोनां गासै मावनाय हाबाफोरनि फरायसालिनि मोजां लामाजों दैदेनलांगोन आरो मिथिं खालामनाय गासै जाथायफोरनिफ्राय जोङो गासैनिफ्रायबो जाहाथे जों मोजाङै बायख'नानै फरायसालिनि दैदेननाय न'खरखौ दैदेननो थाखाय बेबायदिनो फरायसालिनि उनाव जोङो मोजां न'खर दानानै मोजां संसार जालांनो हानांगौ आं सानो. बेनिखायनो बिसोर सोलिनायनि गोसोखां बे आलफनसानि जिउखांनायनि जोबोद मिजिंनि गेजेरजों गिदिर अननायसिम थागोन. बेखौनो जों गोसोखांनो गोनांदि सानजौफु समाव अनसुलि उन्दै गुसुं खालामनानै गासैबो जोङो जिसुनि नामाव नोंनि मुङा गोथार माने जानाय जाथों. नोंनि रायजोआ फैथों. नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायाव बेबायदिनो जाथों. जोंनि सानफ्रोमबो जानांगौ दिनै जोंनो हो आरो जों दायखौनायफोरखौ जोंनो नागार जेरै जों मोजां दायखौनायफोरखौ नागारो आरो जोंखौ आनजादाव दालांबाय बेफोर जोंखौ बोखा. आमेन. अननायजों बुंफबनाय फोरबोआव लोगोसे दं हिन्जावफोरनि मादाव बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रा नोंनि गोरोमसाय जिसु जोंथार मारिया इसोरनि बिमा जों भागोनि थाखाय बिदानिसिमाव. आमेन. जेरै आगोलाव दाबो दं जोबथारै सामलाम थागोन. आमेन. जिसु मारियानि गोथार मुङा दिनै बे 2024 मायथाइनि फेब्रुवारिनि 2 थारिख जेरै आंनि फिसा आलफनसा बर' नार्जारी जाय रुंसारि जानायखौ गोसोखांनानै दिनैनि बे थारिखआव दिनैनि जोनोम सानखौ गोसोखांनानै फोरबो नोंनियाव जेरै आर'ज खालामनो थाखाय जों ज' जादों. फोरबो 2012 मायथाइनि बे फेब्रुवारिनि 2 थारिखआव जाय फोरबो नोङो बे गथ'खौ जोंनो हरदोंमोन आरो बियो 10 बोसोर बैसोआव बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय. फोरबो नोंनो हरबाय, नोंनो लांफिनबाय. दिनै आरोबाव 2 बोसोराव आगान सुरबायमोन. फोरबो दिनै बियो
नोंनि अननायजों जों बेखौ खांदों आरो बादों फेदेरदों आरो फोलावदों बिमानि गोरबोआव 9 मास 9 दिन थानानै बियो बे हादराव जोनोम जादोंमोन आरो जाय बिमाया खिनाय हासुनाय मुजानाय गासैखौबो नेवसिनानै गोबां थांखि लानानै बेखौ फेदेरदों फोलावदोंमोन आंबो बिफा जानानै बेखौ गोबां मिजिं आरो थांखि लानानै बेखौ आवगायलांनो थाखाय जिउआव फोरबो नोंखौ सिबिनो खोरोमनो आवगायलांनो थाखाय फोरोंबोदोंमोन नाथाय फोरबो बे गासैबो थांखि आरो मिजिंआ जोंनिब्लाबो नाथाय नोंनि मिजिं जोंनि मिजिंजों गोरोबा फोरबोजों दिनै नोंनो हरबाय आरो नोंनो लांफिनबाय अब्लाबो फोरबोजों नोंखौ दिनै आंनि फिसा आलफन्सा बर' नार्जारी बे जोनोम सानखौ गोसोखांना नोंनियाव जों आर'ज खालामदों नोंखौ आरो गाबज्रिदों फिसा आलफन्सा दिनै नोङो जोंजों लोगोसे दंनायमोनब्ला नोङो बे जोनोम सानखौ रंजा बाजा खालामनो बाबा मामानो खावलायगौमोन दिनै नों जोंजों लोगोसे दंनायमोनब्ला गावनि लोगोफोरखौ लेंहरगौमोन आरो बे बार्थडेआव नों केक हागौमोन नों इसोरखौ हामबाय होगौमोन आरो गोबांथार नोंनि बे जोनोम सानखौ लानानै नोङो रंजागौमोन नाथाय दिनै फिसा नोङो जोंजों लोगोसे गैया आलफन्सा अब्लाबो जोंनि इसोरनियाव नोंखौ गथायो बे हादराव नोङो थांनानै थानाय समाव जेब्ला नोङो जोंनि सायाव दुखु मोनदोंब्ला दिनै बे नोंनि जोनोम सानखौ गोसोखांनायाव नोङो सोरगोनिफ्राय नायहरनानै जोंनि गासैबो दाय आरो खामानिखौ निमाहा होनानै माब्लाबा समाव जों नोंखौ रायदोंमोन माब्लाबा बुदोंमोन माब्लाबा दुखु होदोंमोन फिसा अब्लाबो नों गोसोआव लायामोन नों अरायसम मैखुनाव अननायखौ दोननानै अरायसम फोरबोनि मेथाइ खनोमोन गोथार मैखुनखौ नों बाख्नायोमोन गेदेर गोलावफोरखौ नों मान होयोमोन आरो अरायसम धोरोम सभाफ्राव नों जेब्लाबो फोरबोनि मोसायोमोन मेथाइ खनोमोन जेब्ला गोसोखांदों फिसा नों बै समाव बुंदोंमोन दिनै आं जोबोद खुसि बे खुसिनि ओंथियानो बेनोदि आंनि बार्थडे नाथाय फारसेथिं आं जोबोद दुखु मानोना आंनि बार्थडेआ आरो गैलिया नोंखौ फिसा नों मिथिखानाय बायदि बुंदोंमोन मानोना नों जोनोम जानायनि उनावहाय गोथाङै थायोब्ला बार्थडेखौ सुबुंफ्रा खुङो दिनै बेखौनो गोसोखांनानै आलफन्सा फिसा जों नोंनि मुङै फोरबोनियाव हामबाय होनो थाखाय जों बे जायगायाव ज' जादों अ आलफन्सा दिनै नोंखौ जोङो फोरबोनियाव गथायनायजों नों सोरगोराव थानानै अरायसम जोंखौ नोङो सोरगोराव बिसना होदो आलफन्सा फिसा दिनै बे समाव जोंजों लोगोसे मानगोनां सार डक्टर सिं आंनि बिहि आंनि फिसाज्ला आरो आंनि बिखुनजो आरो माखासे पाउलुस आरो सान्थि थमास आरो जों दिनै बे जायगायाव फिसाथार हाबाफारि लानानै आलफन्सा नोंनि मुङै जोङो बेखौ बिगोन नोंनि मुङै जोङो बे केन्द्रखौ सावगोन नोंनि मुङै जों बे केकखौ जोङो हागोन बेखायनो नों फैनानै जोंजों लोगोसे थानानै मानोना फोरबोनि जेरावनाखि आंनि मुङै सानै एबा साथाम ज' जानानै बिगोन आं बेफोरनि दं बे फोरबोआ जोंजों लोगोसे दं आरो जाय आइ माइनावा जोंजों लोगोसे दं गोथार इसोरा जोंजों लोगोसे दं आरो आलफन्सा नोंबो सोरगोनिफ्राय फैनानै जोंजों लोगोसे थानानै बे जायगायाव जोंखौ फोरबोनायाव गथायदो बेखौ बिबाय दिनै बोखांग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन Praise the Lord. Hallelujah. Gak ada. Alphonsa nih ada.
Alfonso no. Samos lawanangoमोन samos aबै samos lah ro ani samos lah itu ro ani ro samos lah itu lawadों Alphonsani मुङै केक होबाय दिनै Alphonsa सिगां बे केकखौ गावनि बिमानो दौग्रोयोमोन नाथाय जोंजों लोगोसे गैयाब्लाबो दिनै जों फोरबोनि खाथियाव गथायदों बार्थडेमोन दा आल्फन्सायाथ' रुंसारि जानो थांबाय जोङो बिनि नामैनो गोसोखांनो थाखाय आल्फन्सानि मुङाव बार्थडे हिसाबै जोङो केक हानाय जाबाय दिनै नै आमाइ दैमालु दं जा डाक्टर साहाब दं आदा दङ आनै आबै दङ जों गासैबो ज' दे हामबायसै गोजोन्थों आगै आल्फन्सानि थाखाय अननानै बयबो बिनानै होदो जाहाथे बे आगै आल्फन्साया थानाय मोनबा दिनै जोंजों लोगोसे गावनि जोनोम जानाय सानखौ बे फालिगौमोन आरो खुंगौमोन आरो रंजागौमोन दिनै बे आगै आल्फन्सानि जिउ आत्माया सोरगोआव सहैनाय बायदि अननानै आं नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना अननानै बयबो बे आगै आल्फन्सानि थाखाय बिनानै होदो जाहाथे बिनि जिउ आत्माया सोरगोआव सहैनो हानाय बायदि आं बेखौनो खावलायहरनाय जाबाय जोबनायाव गोजोन्थों